गारियाव गाखोनानै biamnya ondeng nih. Mudah mudahan garis yang murni itu. Macam mana? Lapak. Deh. Macam mana suka na? Hai. Kamera langsung. Oh, sir, good morning. Deh, mazang welcome. Bore bye. Bore naik. Oh, hijau nak sobi dah aja. Hey. Jadi balon kita apa ya aja. Hey. Kan bukan lagi gila. Danda gusun jabai खोमा एसे गोलाव जाबावनांगौ danda Jangan ini lagi.
जायोबा जागोन होनसिगोन माने जायाबा जाया जाबायनो आरो जानायखायथ' जागोन होनना बुंनो थाखाय जोंहा बरपेटा हावलिनिफ्राय हिन्जाव गोदाना फैगासिनो दं दा नै जोङो बरायनो लाहार फाहार लागासिनो दं लाइमोनफोरा नै खाम जथा सेरजा सिफुं जाबस्रिं लानानै नै जोङो रेडि जादों हिन्जाव गोदान बरायनो थाखाय बिराद गोजाननिफ्राय फैगासिनो दं बरपेटा हावलि जोंनि बिश्वनाथ जिल्लायाव नायलांबाय थादो लोगोफोरा समाजर फंबायनि जा हिन्जाव गोदान फैगासिनो दं बेखायनो गामिनि
लाइमोनफोरा माइनावफोरा दिनै बरायनो लाहार फाहार लागासिनो दं। अन्थाइ थरसे सुनानै लाबोलै मा अन्थाइ नांलायगौ माइरंआव बेसे गिदिर नांगोन माइरंआव नांगौलै